खुलुमबाय लोगोफोर, आं दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों आरो बे खन्थाइखौ आवरायनायनि सिगां माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोनखौ नोंथांमोननिसिम मिजिंथिबाय। खन्थाइखौ लिरदों जावलिया सिमां आरो बे खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमाङानो। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं सनानि संसार। थांनाय फागुननि हराव गोजोंमोन अखाफोरा, रंजादोंमोन आं खुसियै रजेखौ लानानै। गोसोआ आंनि थाजिम जादोंमोन बिनि देंखो आं खोनानानै। मिनिखैरे मिनिनाय बिनि बेसे गोदै बेसे गोथाव, लाजिसुलि गोसो बिनि अनबाय थाथावथाव। बिलोनि फामि बिबार बायदि, मोनाबिलिनि खावस्लिं सानबादि महरा बिनि। जेबोला फुंनि रैसुमै साना नुजायो गोदै महरै, बिखौनो सानो आं बिनिनो आंगो महर। दाउ खौवौनि देंखो रोजाबनाय, सानो आं बिनिनो मेथाइ। दुखुनि समाव आंखौ गोजोन होयो, सुखुनि समाव एदावलायो जंखायलायो, आंखालनि समाव मदद होलायो। रंजादोंमोन जों गोसो खुसियै, नाथाय बे समावनो सौफैयो फागुना। सिमब्रेनाय जावलिया बारा बुखारलाङो बिखौ, नुसहरै बेसेबा गुवार फैलाव बिखायाव। फागुननि अरा जोंब्लावो, मिथिंगाया रोमोलाङो, जावलिया बारा बारलाङो, बिफांनि बिबार बिलाइ सिरिलाङो, जोंनि अननायनि देवलेङाबो थबस्र' जलाङो। थाइनै मेगननिफ्राय बोहैदोंमोन मोदै, दाहा गोसोनि हांमा सुरनायाव बेसेबा गाबदोंमोन आं हरनि समाव हारसिङै सिरियै। दान्दिसे जादोंमोन नों आरो आं, समा जादोंमोन मिनिसोरां। जावलिया बारनि थाखाय जानांबाय जों दिनै नोंबा नों आंबा आं। हे अनजालि, नोंनि फैसालि गोमानायाव राव गैया दिनै आंहा खुगायाव। सिगां हरबाय गोरबो सिंनि बोहैनाय नोंनिसिम थरथिंसे मोदै। बावनो हालिया नोंनि अननाय, खाराव माराव नागिरबायो गोसोआ नोंनि अननाय होज्रिख्राव होज्रिख्राव, नाथाय बहा मोनबावनो। नेनानै थाबाय थागोन आं नोंखौनो सोरगोनि राजा लामायाव। फैगोन बै जोनोमाव आलो आलो गोसोजों हालो दैलो रंजा बाजा, रुजु रुमु जाहैगोन जों सनानि संसार। एसेनोसै, गोजोन्थों।